Hai, बेंथल हाथायाव बेरायहैनो फैदों नै दिनैहाय बिथांजों आंजों आइफवालि ब्रिज मोनफैबाय ओरैनो बेरायद्लाबायनानै फैनोसै गोबावसैमोन बेंथल हाथायाव थाङिया दालां मोनबाय नै दालां मोनबाय नै बिमा दालां आइफवालि गैथारला ब्रिजआबो थाबायबोनायसै अबाय ब्रिजआ आइफवालि बाजारनि ओमफ्राय नोङो टाइटेल होयोरा बिदियाव हा टाइटेल होयोरा 20 थाखानि साबसिनलाय थिनदों 20 थाखाना साबसिनदां बांसिन खमसिन थाहैबाय ना बांसिना होनलोंनायलै जोङो बांसिना होनलोंनाय बिदिल' सोनो नांखायो होनला सोरबाफोर बाहायनो गोसोना नै बे मेसिना जाहैबाय 53 लायो नालाय खेबसेनो जाखायो ना ने नुफेराखैमोनलै गरम बोथोराव बाहायनो बिराद मोजां जिबा मेसिन ओरैहाय आराम माबा साखौन हरैहाय माबाल' थाङो ने देन्थाल' ओरैजों बिदै बाजैल' थाखायोदां बेहाय बोरायबो थायो बर'फ्रा मावनानै जाला मेरला खामानि दंसैलै बेफोरजों रोङियावसो बेंथल सनारिनिफ्राय फैना ओरै खोलाहा मा फिलगुदियावहाय दङ नै सोरबाफोर लोङोबा खुसेर बिदै आरामनो बाजैनावहाय सनारि लाइनजोंहाय हाई सेकेन्डारि स्कुल गुदियाव हाई सेकेन्डारि जायो हाई सेकेन्डारि स्कुल गुदियावहाय मा इयो संख्रै गोजा सल्टमोन नामा बियो बेखौनो सोनानै आरामसे लोंनो हागोन नै बियो सोरबाफोर महाबाफोर थांनानै एक्सारसाइस खालामनो गरमद्राय मोनोब्ला थान्दा लोंनो हागोन लोंनानै नाय